Bữa rửa buồn. Ono nasi sendiri. Video na oh. Video. Foto mah video na. 시가강님 모unsi 마바정 गाबोन खेबसे नायनानै सोर मावदों होननानै फैसा बरनबायना बरनाखै बेखौ नाय फैसा बरनाखैबा बरनना जाबायबाथ' जाबाय खबरखौ हर आरो बिनिफ्राय बेवहाय बे आर्ट फिलिंआ कमप्लिट जानांगौ ओमफ्राय नैबे जि गेटआव रं सं होनाय बेखौ मोनसे एस्टिमेट होनाय गेटखौ रं सं होजोब गासैखौबो होनानै बेवहाय मोनसे स्टेसननि खाथियाव मोनसे मुर्ति बानायनांगौ ब्रन्जनि स्टेचु माने जे बेगाव औ माने फाइबारनिबा बेसे थाङो ब्रन्जनिबा बेसे थाङो बेखौ नायनानै मोनसे स्टेचु बानायनांगौ आरो लोगोसे बेयाव मोनसे अडिटोरियाम दङ बे अडिटोरियामखौ कमप्लिट खालामनांगौबा बेसेन फैसा थांगोन बे गासैखौबो मोनसे एस्टिमेट बानाय दे औ बेखौ फाइनाल बानायनानै आंनो फाथायहर आरो नैबे आर्ट फिलिंखौ नायनानै फैसाया दङ ना गैया मा सोर जाखो माखो जाजोब्बायबाथाय बेखौ माने इनकुवारि होनांगौ आरो आर्ट फिलिंनि खामानिखौ गाबोननिफ्राय जागायनानै नोंनि आन्दाराव